Audio Jungle. Audio Jungle. बेलेखायनो हामबाय जों दिनै सफायलायखा दिनैयाव सानफुला गामिनि महन सदर पारा आरो हायमान गावन थांगाय अ गामियाव दिनै दाखु अखरा रबीन्द्र देबबर्मा ब बेलेखायनो सरि हामजाङै गलाय दं बिसनाव ब आयं मयं ब थांमालिया आनबागे जों खबर माखा दिनै तिब्रा मथानि जों खबर माखा खबर मानमोन उलो जोंनो दिनै बुबा ग्राब साहर दङ जेनरक ननि गामिरावबो जुदि नादि हाया तंहांगाय कुलुम तंहांगाय नरक सुबालायदि अमा सुबाखांगायनो जों दिनै जे अतिफ्रा जे एनजिअ बिनि कायसा नाहारमु आबो सबलोंनाय अनबागै जों दिनै अजागाव दिनै आखबका रबीन्द्र देबबर्मानो सुबाना बागै जों सफायलायखा दिनै सिमना आमजायनि गोबांमा दिनै तिब्रा मथानि सामुं थांनाय दिनै सिख्लारक बरक बेलेखायनो मय सामुङाव तेबो आगलाय दङ जों दिनै गामियाव जों तेबो जारा आमते बेलेखायनो सरि जायाङै दखा गावनि कुटुरमाया आमते जों सुबालाय दं जों नाहरो जे तीन तिब्रा हावा जों जतनो पाल खायो जतनो गाहाम गोरों दंथों जों मुनायो जों जेमन गाहाम गोरों दङ हाय जत बरनो गाहाम गोरों दंथों केबो जाते कष्ट खायै दुखु माने गलायदा दंथों जों आबोनो नाहारमु जे तिब्रा मथा जों दिनै तिब्रा सारा तिब्रायावनो महाय गुबुननि जागारावबो सुबालाय दंलायो जों माहागाय जों थिनांगो तेबो सुबानाय बनबो जों सुबा फायनाय महाय तेबो हागाय जों चायदंनाय जों तेबो सुबाना बागै हामबाय जतन जों साइमानो दिनै बुबाग्रानि बिजान कायसानो जों बिबा साबो बिनो बसानो ओमफ्राय जों जतनो बालके मिलुलाय थांजाके दंनानै ओमफ्राय आबन परे दिनै बिनि थाखायसो बिजान दङ जत जे हांगा जायो दंमोन जों बेसोर मानसा जतनो मिलुयाखै जों नमरनो माने बोसोर गति हासार खायमान बाहायके खायमान जों आबो न'आव नाय दङ सिमनानि तिब्रानो थानि सिख्लाथाय अखरक जतनो मिलुयै बिनि बिजानाव सामुखाय दङ गाहामनो जों नुबि दङ ओमफ्राय आबन बागै जों थानाय टेस्ट गां दुइटा साप्ताहआव जों बेफोर एरियायाव थाङै सुबाखा ओमफ्राय दिनै जों टेका जागा थाइमानै जों टेका जागा थाइखे जों दाबो बुसखाङाव तेबो जों अमाहाय खायथानाय दिनै बिजान बुबाग्रानि बिजान जेथावमोन जों मिसानो सामुखाय थाङाबाखै न'आव सावो जे दिनै जतन महन बर' न'आव सावो